हाय लोगोफोर जाहानि ड्रेगन बिफाङा नै बिनिफ्राय आङो फिथाइखौ खाना लांबाय बान्दरजों जेबो बुस्थु थाया आरोना बारियाव बान्दरा हदायबो फैबाय थायो नंखायनो मोनथांग्रा समावनो आं खाना लांबाय बेखायनो आं बेसेबां बुरजा खादों थौदो बिदिबा नायलांबाय था नै ड्रेगन फिथाइया बेनो आरोना खाना लाबोबाय मोनथांख्रा समावनो खाना लाबोनांगौ आरो बान्दरजों थाया आरो जेबो बुस्थु नै बेसेबां मोनबाय नै मनायाव सोबाय थादों आरो आङो फाननो लांसै सुनानै देखायगोन बेसेबां केजि जायो गिदिर गिदिरथार नै बेसेबां बुरजा बेसेबां आरो सुगोन र' नै 3 केजि 220 ग्राम जाबाय आरोना बेखिनिखौ फानहैगोन जोंहा दिनै फार्स्ट टाइम बेनोसै लोगोफोर बाय